manjak thainai jotto borom gana tapuk bukuk somnana puilanani khakha tekon rema yakharo जों मानसुका चिनी रामचंद्र घाट स्प्रिंग सेलिब्रेशन कमिटी मनो पुइला जों कायसा चिनी लुकोरनो गोसारनानि बागै फाइनाय 21 डिसेम्बर गाय आसालो चिनी ओ आथाय बारिवो जों अर कायसा कटर मा जे स्प्रिंग सेलिब्रेशन खाइनान थांदोंगो अकमनो गोसारिनो जों चिनी रेलि फाइनाय गामिनि जत्तो बरनो फाइनानि बागै এবং বর্ণর নাইফিনানি বাগিনো চিনি প্রসারনানি বাগै ও রেলি সিং ফাইদंगो खाख्लाय किफ्रा मनो पुइला सिगां जे लुकोरनो गोसारना बागै मुसिबखाय कटल रेलि खाइलायै जों दल दल खाय खातुम खाजा खायै गोसा गोसारां दै चुमलायै जों दिनै लुकोरनो जों दिनै पारा पारा थांगोन जों फोथारनाय चिनि अपांगा थांनायनि बागै आं खाख्लायो चिनि अप रेलि गोसां गोसां खांनाय नायथ'थ'नाय मुसांजांनाय दुर्जतन खाख्लायो अमर सारा त्रिपुरानि जत्तो लुकोरनो एबं त्रिपुरा हासनि फादर दंनाय चिनि दखानि जत्तो बररनो चिनि अ यात्रिनो अ जे जों जे सेलिब्रेशन खालामनाय थांमोनो नुगै बरबो खापुरजनाय एबं जों बरनोबो गोसारनाय दिनै न बांगानि बिसिंखै दरब थाइदि चिनि आथाय बारिवो खायो जों कटर माथिं सेलिब्रेशन खालामनाय दङ एबं जत्तो सामना करननो जों अर जों जेमानसा खुबै फैका एबं फादार हास्तेनि गोबां मा लुकोरबो फायनाय ताइ अर अबो सिमिया बरम गोनां गोबां मा चिनि हास्ते पानो खबै गोबां मा मिनिस्टार एमएलए इएम एमडीसी के न खबैते गोबां अफिसार बर फायनाय आबनि बागैनो जों खाथब्लायके खातुम जाक चिनि रामचंद्र घाटनि लुकोर जे जों अर स्प्रिंग सेलिब्रेशन कासे कटर माके खाइ चमैनाय के दिनर नर लुखना चिनि अर जत्तो बरम गोनां अजमार बर बसजा अफिसार बसजा अम कुनु राजनीतिक गइला म कायसा चिनि दखानि कायसा बिसि कटानो लामजांनानि आबनि बागैनो जों अर जत्तो न कोनो कालार करे जों जत्तो न बरम दैनो जों स्प्रिंग सेलिब्रेशन खाइनान थांगो आबनि बागैनो जों जत्तो न गोसाना नायो फाइदि चिनि रामचंद्र घाट चिनि स्प्रिंग फेस्टिवल कटन हामबाय सार